डिसिसनखौ नोंथांमोना मा लायला खनजिता आंखौ जेल जाहोनो नागिरदों दिनै केस होनो नागिरदों हो आंहा बावहाय जेबो माबा गैया जेनेबा आं भाइरेल भिडिअखौनो हगारना होबाय बे होनो हागौ होथों नोंथांमोना आंखौ बे हौवाजों थांफिननाय नुयोब्ला संसार जाफिननाय नुयोब्ला आंखौ फैनानै साजा होनो हागोन। हेलौ लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सेराव फिन खेब मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर थ' लोगोफोर दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै बा फेसबुकनि दारै गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों थ' जायनि थाखाय भाइरेल जादों नोंथांमोना मिथिखाबाय बे आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर दिनैनि दिनावहाय कनजिता बर'आहाय न'खर गारनानै गुबुन जायगायाव थाहैबाय रुम भारा माने गावनि भाइरेलनि जाथायखौ लानानै माने न'खराव दाङाबाजि जानायजों दुम दाखाल जानायजों लोगोसे बिथां गावनि हौवा बा फिसाया थग्रनाहाय गावनि बिसिनिनो गाज्रि भिडिअ गाज्रि फट'स बेफोरबायदि बायदिफोरखौहाय भाइरेल खालामना लानाया दिनै ससियेल मिडियायाव बारानिख्रुइ बारासो जालांनो हमबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' बेखौ लानानै दिनै कनजितानि फिसायखौ दिनैनि दिनाव गारनानै थांमारबाय नामा बा न'खरनिफ्राय बिथाङा फाथैलाय बिसिबाय नामा बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां मानसियाबो दिनैनि दिनाव सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बा सोमजिनायखौ नोंथांमोनाबो नुगासिनो दङ नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा दिनै नोंथांमोननि सेराव कनजिता बर'आहाय थारैनो न'खरखौ गारमारबाय नामा मा फिसायखौ गारमारबाय नामा बेबायदि बाथ्राखौ गावनो गावनि खुगाजोंहाय फोरमायनानै लादों थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन थारैनो नोंथांमोना आंखौ बे हौवाजों थांफिननाय नुयोब्ला संसार जाफिननाय नुयोब्ला आंखौ फैनानै साजा होनो हागोन। हिनजाव माहारिखौ फानग्रा जुनाद आखुनि मोसौ बेबायदि हौवाखौ आं माब्लाबा निमाहा होनो हानाय नंला। कनजिताया दिनैसिमबो फिसायखौ गारनो हायाखै होननानै आंखौ गोबां मानसिफोरा भिडिअ बानायदों। दिनै बे जोबथा हौवाजों फानजाबाय दिनै फाननो थाखाय जेबोआनो गैला गासैखौबो फानजोबखाबाय आरोना दिनै मा होनबावनो थेवबाबो बे हौवाखौ गारनो हायाखै बेयो बिनि नाटकसो होननानै गोबां रायजो राजाफोरा आंनि सायाव भिडिअ खालामदों आरोना नोंसोरनि साननानै नाय गंसे समायना न'खर बेवहाय सासे बिसि आरो सासे फिसाय सानै फिसा गोबाव समनिफ्रायनो संसार जाबोदों नाथाय बे न'खरखौ सिफायनो होननानै आं माब्लाबाबो सानामोन नाथाय दिनै बियो गासैखौबो सिलिंखार खालामजोब्बाय बिसिखौ थांनानै थानो थाखाय बियो गासैखौबो आं बे हौवाजों रायजो जानो हानाय नंला दिनैसिम बियो आंखौ दोगो दोगो खालामनानै ससियेल मिडियायाव फाननानै बियो आंखौ दिनैसिमबो सान्थि थानो होआखै ओरैबादि फेसबुकआव ससियेल मिडियायाव आंखौ गाज्रि बुंगासिनो हगारगासिनो आङो सानदोंमोन फिसा सासे गारबोनाय हिसाबै आं बेखौ केस होला आङो सिरि थाथोंसै गावनि गाव थाथोंसै आं गारनोसै होननानै नाथाय बे माब्लाबाबो सिरि थानाय नङा आं बेखौ केस होनाय जासिगोन आं बेजों माब्लाबाबो संसार जानो हानाय नंला। A few moments later बिजिरनायनि फरे डिसिसनखौ नोंथांमोना मा लायला कनजिता आंखौ जेल जाहोनो नागिरदों दिनै केस होनो नागिरदों हो आंहा बावहाय जेबो माबा गैया जेनेबा आं भाइरेल भिडिअखौनो हगारना होबाय बे होनो हागौ होथों दाया मा बायदि जागोन आं मानिगोन आंखौ केस होनायनि उनाव गावदि मा जालांगोन बेखौ गावबो साननांगौ मा खोथा ओंखारलांगोन गोदोनि बाथ्राखौबो गोसोखांनांगोन बेयो गोदो बेबायदि नोंनि दायावनो दा नों सानदों आं सान्थि जागोन मावनानै जागोन जेबो खामानि मावनानै जानो हायाबो बियो आरो बे आखाइ फैसा थाइसे थायाथाय हारसिं बोरलाबायो आरो बैनि बे लोगोआबो बिदिनोखा दा वाइन शप कम्पानियाव मावो नामा जौ कम्पानियावहाय सानसारि माबायावहाय बिदिनो बेबोथ' अनेक बेबादिनो थाखा लबि हौवाफोरनाव हेलौ आदा आरो माखौ दुखु मोनो आं बांसिन कनजितानाव खयथा सिम नांगौ आंनावहाय दङ खोन्थागोन आं बेनाव दा मबाइल गंनै दङ मबाइल गंनैयावहाय सिम गंब्रै ओमफ्राय आरो आं बिनि सिमखौ लायै आंनावहाय दा 7था नांसिनाव दं होमबा साननानै नाय खयथा सिम सालायो बियो आरो बियो आंनि भिडिअखौ लगेनो दानफिनो मानो होननानै बुङोब्ला बेनाव गासिबो फेसबुकआनो आं लगिन जाजोबो नोंथांमोना नुयोना बे मा फेसबुक पेजआवहाय शेयार खालामो होनबा साननानै नाय आंखौसो बुंदों आंनाव दङ मोननै गावनि मोनसे आंनि मोनसे गावनि अरिजिनाल कनजिता बर' मा होनो कनजिता बसुमतारी मोनसेया KO मोनसेया KA बे मोननैयाथ' गैखाया अलरेडि ओमफ्राय मोनसे आंनाव कनजिता बर' पेज दं आरोखि उनाव BTY कनजिता BTY पेज दं बे मोननैल' आंनावहाय जेबो गैया आंनाव
आवगोलाव लगिं जायोमोन दा गाव पासवार्डखौ चेन्ज खालामबाय आं दा लगिं खालामनो हाला आरोखि गोबावसै बे जानाया मथा मथि दाख्लै जानुवारि 2-3 थारिख खालि आंखौहाय आं लग आउट खालामना होदों बे ओमफ्राय गाव फेसबुक आइडिखौ पासवार्डखौ चेन्ज खालामना लादों दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गोसोआव मा सानदों नोंथांमोना बेखौ माबाबानो जाबाय बिजिरलायदो दाया सोरनि दायखौथ' आंखौ बांसिन नंखागोन मानो होनबा भिडिअ भाइरेल खालामनायनि खालामजाथावथाव खालामबाय नालाय गाव ओंखायनो आं खालामबाय बिसेस खालामाबा उनाव नुगोन नोंथांमोना मिटिं सिटिं जायोब्ला बाय होमबा लोगोफोर बेनोसै आंना तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथांमोननि जाथाया माबायदि जादोंमोन आरोना लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर खनसे नङा खननै खनथाम खनब्रै बेफोरबायदि जाथाया बिथांमोना दिनै ससियेल मिडियानि दारै गोबां बानसावलांबाय गोबां जोंनि बर' माहारिजों लोगोसे हौवा माहारि हिन्जाव माहारि बेफोरबायदिखौ बिथांमोनाहाय नेग्लेक्ट खालामनाय बायदि जाबाय आरोना लोगोफोर संसार जानायनि नेमखान्थिखौ बिथांमोना दिनै बुजिसियासै आरोना लोगोफोर बुजिनानैब्लाबो बिथांमोना दिनै बुजियाखै होननाय बायदि जालांबाय आरोना लोगोफोर मा जाबावगोन माने बिथांमोननि थाखायनो जोंफोरबो साफा सानै सुबुंफोराबो माने गाज्रि लामायावहाय आगान सुरदो बर' मानसि होननानै गुबुनजों सोंखारिनाया जोंनि थाखाय साबजाथाव नङा आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनिख्रुइ बांसिनखौ नोंथांमोना बुंनो हानाय साननो हानाय गोहो गोरा दङ आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ जेन फोलाबावलासै आरोना लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेखौ आरो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला साफ्रोमबो जाहाथे जोंनि बर' सुबुंफ्रा जाहाथे बेफोरबायदि जायाथों होननानै नोंथांमोना सानदोंब्ला आंनि बे भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन